सोर दङब्रा कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर दङ थानानैबो कमेन्ट खालामाब्रा मानसिफोरालाय बि जाखो गितिका Incoming voice call from हेलौ गितिका मा खालामदों ओंखाम जागोना जायाखै खोन्थाहरदो दे मा फाग्ला फाव देखायबाय थाखो नामदारा मा फाग्ला फाव देखायनो माने नोंसोरनो जेबो एसेबो कमेन्ट खालामथारा नालाय ओंखायनो एसे फाग्ला फावखौ देखायबाय आरोना बोरै खोमसि खोमलाव जारलाजोबखोब्रा दा मायदि नुदों मा फाग्ला फाव देखायबाय थाखोदो नामा फाग्लायानोथ'लै बिदिखा ओमफ्राय जोंना दिङाया मा होनदों लाइक थेंक इउ सो माच दे लोगोफोर जाय बिथांमोना आंनि एलबि फैनानै आंखौ सापर्ट खालामफैदों लाइक खालामदों थेंक इउ सो माच दे एभ्रिवान गाइस ओमफ्राय गुड आफ्टारनुन एभ्रिवान गासैखौबो गितिकाया मा होनदों आं बिजिलै नामदा गितिका नोंलाय बिजिखा ओमफ्राय दिङाया मा होनदों गिति जिउ नागारबाय आरो दिङा ब्र बोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे लोगोफोर अननानै ओमफ्राय बहा दं गितिका आं माबा दंब्रा नै गितिका नालाय नै बे खोरखि सबानो इउनिभार्सेल नुहुरगोन बे खोरखिखौ माने दिङा मा जाखो होनना बुंदों संसारा मा होनदों आदा जिउ फार्स्ट लाइक मोन अन दं थेंक इउ स माच जोंना संसार थेंक इउ स माच ओमफ्राय गितिकाया मा होनदों दिङा मा जाखो गाबनाङालै गितिकाया मा होनदों दिङाया मा होनदों दिङा गितिका सना जिउ होनना बुंदों आरोना ओमफ्राय अनामिकाया लाइक दान होनना बुंदों थेंक इउ स माच हेलौ होनो दिङाया गाबबाय दिङा ब्र मा खबर माबोरै मा खालामबाय दङ संसारा मा होनदों आदा अबहाय दङ आङो हायावनो दंलै संसार ब्र गितिकाया मा होनदों बोरै नायनो होनना बुंदों आरोना दिङाया मा होनदों खि होनना बुंदों आरोना मा ओंख्रै होनना बुंदों आरोना सोरखौ सोंखो ओंख्रिखौ आंना ओंख्रिया माबासोमोन थास'जों दाउमोन आरोना ओमफ्राय पटल भाजा आलु भाजा ओमफ्राय पापर एवनाय आसारमोन आरोना अनामिका आब' ओंथि नामदों आरोना ओमफ्राय सोरनि कमेन्टआ हरजाखो सोर मा खालामदों लोगोफोरनाव अनामिकाया बिनीता ने बोला गुड आफ्टरनून भैया और बताओ सब ठीक है खाना पीना हुआ कि नहीं हाँ बिनीता खाना पीना हो गया और सभी ठीक है और आपका बताओ बिनीता आपका हालचाल कैसा है और थैंक यू सो मच बिनीता मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए दिङाया मा होनदों मोजां बरिया थारलै ओंखि नामदाना दिङा ब्र मा ओंख्रि जानायमोन गितिका मा ओंख्रि गितिकाया मा होनदों संसार आगै मा ओंख्रि जानायमोन होनना बुंदों अनामिकाया आगै गितिका होनना बुंदों दिङाया बरिया ना गाबबाय दिङा ब्र
बिनीता ने ऑन थैंक यू सो मच संसारा टच नामदारना गितिका मोन अनामिका आबो ओंखि मा ओंख्रि जानायमोन नामदों गितिका ऑन थैंक यू सो मच गितिका नील बेयाव अन थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जिउ गोलाव जाथों आरोना संसारा मा होनदों थास' दाउ आयौ जाया हा ना मिनिबाय संसारा बिनीता ने बोला है हम मेरा घर पर तो भैया सब लोग ठीक है और खाना पीना भी सब हो गया और मिक्सर की लिफ्ट में नहीं जाता और बीरू जी की आरती बोल रहा अच्छा ओके थैंक यू सो मच बिनीता जी बताने के लिए संजय कुमार हेलो लाइक दैट थैंक यू सो मच संजय कुमार मेरा एलबी में आपको स्वागत है मोस्ट वेलकम डिंगा मा दों लोगो खालामदो सोरबा गोदान दंब्ला देखो एवरीवन गाइस जो भी नया है डिंगा के साथ फ्रेंड बना सकता है आप लोग और गीतिका ने बोला है आंहा मैखुन भाजासोमोन जेबो गैया ना अच्छा ओके गोथाव मैखुनाबो गोथाव संजय कुमार ने बोला है हेलो भैया हेलो संजय कैसे है बताओ संजय खाना पीना वाकी नहीं हुआ है बता दीजिए बिनीता ने बोला है हाँ भैया मैं आज में परसेंट चली जाऊंगी सिंगापुरी जाने वाला है अच्छा हम लोग अभी मेरी मम्मी सिंगापुर में रहता हो तो मैं सिंगापुर जा रही हूँ अच्छा सिंगापुर जा रहे हैं ना बिनीता अच्छा से बिनीता वीडियो बनाओ और वीडियो ब्लॉग में दिखाओ हम लोग भी सिंगापुर को देखेगा आपका वीडियो में कैसा है सिंगापुर हम लोग को भी थोड़ा बता दीजिए विनीता जी गीतिका ऑन थैंक यू सो मच संसारा मा होनो बबाव दं मारो आदानो आं बङाइगावआव दङ संसार आं बङाइगावआव दङ विनीता ने बोला और आपकी वीडियो भी देखा मुझे बहुत अच्छा लगा वीडियो जो वेरी नाइस बोला थैंक यू सो मच विनीता जी आप मेरा वीडियो देखने के लिए विनीता जी में आपका कमेंट देखा है और थैंक यू सो मच आप मेरा वीडियो देखने के लिए और मेरा लाइव में आके मुझे सपोर्ट करने के लिए डिंगा ब्रो मादों आलु नामोन ओंख्रियानो बवा गोथाव मादों डिंगा ब्रो आलु ना गोथाव इसके बाद संजय ने बोला आप सब कैसे हो मैं तो ठीक हूँ संजय और आप बताओ संजय आप कैसे हैं और संजय बता दीजिए आप कहाँ से था और अनामिका ने बोला आलू टमेटो पनीर दिंखिया भाजा नाम दाना गोथाव आरोना डिंगाया गितिका सना ना गाबबाय अनामिकाया ऑन थैंक यू सो मच गितिकाया डिंगा होननानै मिनिबाय संजय ने बोला हेलो विनीता ने बोला हंस रहा है और संजय ने बोला है आप कैसे हो मैं ठीक हूँ संजय ब्रदर आप बता दीजिए गितिकाया मा होनदों दे थाथ' संजित आं बोथाखो थुखैनो आच्छा बेटाखौ थुखैनो दे ओमफ्राय दिङाया मा होनदों ओंलै दिनैबो जोबोद सान्दुं गोसाथारलै बिराद सान्दुं गोसा दिनै आइस्रिट सान्दुं गोसा विनीता ने बोला है उरुदो के लिए भा नंबर ऑफ देन एंड हैप्पी बोल रहा है अच्छा थैंक यू सो मच विनीता जी संसारा मा होनदों आं गुरनाय ना मैथा आरो ना मावा हुलदै बा बिलायाव मेरायना आरो मैखुन एवना आच्छा नाखौ हांनाय आरो ना माबानानै आच्छा हालदैयाव मेरायनाय आच्छा गोथाव मरमि हेलो होनबाय आरोना मरमिया थैंक यू सो मच मोस्ट वेलकाम इनिफ्राय जोंना विनीता ने बोला बी है और मुझे से मैं सोती थी और मुझे पता है कि मेरी अच्छा थैंक यू सो मच संसारा मा होनदों दारिया मा जारोम जाखो दारिया एसे लोंबाय थानाय ना एसे जारोम जायो आरोना बेनिफ्राय मरमिया मा होनदों संसार आगो होनना मिनिबाय संजया मा होनदों मैं बिहार से अच्छा बिहार थैंक यू सो मच बिहार बहुत अच्छा है विनीता ने ऑन थैंक यू सो मच सैमसंग ने बोला है कैसे हो आप हाँ मैं ठीक हूँ सैमसंग जी और आप बताओ आप कैसे है और इसके बाद संसारा मा होनदों माला थांखो आदा मैया फैदों आङो मरमि लाइक दान संजित आगै थैंक यू सो मच ऑन थैंक यू सो मच मरमि जी सैमसंग ने बोला लाइक डन थैंक यू सो मच सैमसंग जी लाइक देने के लिए थैंक यू सो मच एवरीवन गाइस सभी को मोस्ट वेलकम इसके बाद संसार ने बोला आपसे पहले ही लाइव में आती हूँ अच्छा हाँ थैंक यू सो मच
विनीता ने बोला मैं तो भैया महाराष्ट्र की हूँ, मुंबई पुणे से रहने वाला हूँ, महाराष्ट्र से हूँ मैं। अच्छा, थैंक यू सो मच बताने के लिए। और विनीता जी, मैं भी ना पुणे में मैं भी घूम के आया है 2000 मतलब 2023 में गया था मैं, हाँ 2023 में। विनीता ने बोला और भैया मुझे सब वीडियो अच्छी लगा, मैं आपको सपोर्ट करती रहूँगी। अच्छा, थैंक यू। जैसा जैसा मुझे मौका मिलेगा वैसा वैसा मैं आपको सपोर्ट करके रहेंगे मेरे भैया। अच्छा विनीता, थैंक यू सो मच। जब भी मेरा चैनल बड़ा हो जाएगा ना विनीता, मैं आपसे ज़रूर मिलेगा। थैंक यू सो मच। अनामिका मादों उरायबाय सन्जित थैंक यू सो मच उराय होनायनि थाखाय। संसारा मादों मा मिनिबाय होआ नांदोंना। ओमफ्राय जोंना संजय मा होनखो, संजय ने बोला आपकी लाइफ में आते थे पहले। हाँ संजय, मुझे मालूम है, आपसे मैं ओल्ड फ्रेंड है संजय जी, ऑलरेडी आपसे ओल्ड फ्रेंड है। विनीता जी ने बोला ऑन थैंक यू सो मच। मरमिया ऑन थैंक यू सो मच। संसारा मादों बिराद अखा हादों, दासो हाखांदों अखाया, दासो अखा हादों नामा नोंसिनिखै? बेनिफ्राय विनीता ने बोला है इटू तो यू एंड हैप्पी टू गेट बोल रहा है। इसके बाद विनीता ऑन थैंक यू सो मच। सुदेमश्री गयारि मा खबर आगै नामदों? खबरा मोजां आब', नोंनालाय माबोरै खबरा? मस्ट वेलकाम आब', थैंक यू सो मच आंनि एलबिआव फैनायनि थाखाय। अनामिका अन थैंक यू सो मच। अनामिका अन थैंक यू सो मच। संसारा मादों CID फैबाय थायो खेला, आं LB फ्राव हाबनो बाबायलै नामदों आरोना। आदसा अनामिकाया मा नामदों? सोरनि दाय मावनायनि CID फैखो? सोरनि दाय मावनायनि CID? संसार मा ओंख्रि जायामोन आगै नामदों अनामिकाया। विनीता ने बोला है वेरी वेरी यू गेट टाइम टू बोल रहा है, थैंक यू सो मच संसार। और संजय ने बोला आपका बस टाइम हो गया भैया। आपका वॉच टाइम हो गया भैया। हाँ हाँ संजय जी, मेरा हो गया है। मोरमिनी ऑन थैंक यू सो मच। बीरी लाभार, हेलो बीरी लाभार, थैंक यू सो मच, मोस्ट वेलकाम। अनामिका माने सन्जित मा एसे हेपि दिनै नामदारना? आं हेपि थाखायो दुखु थाबाबो। मरमि अन थैंक यू सो मच। हेलो हाय नामदों मरमिया अन थैंक यू सो मच। सुदेमश्री गयारि माने ब्लु होदो आगै नामदों? अके आब' ब्लु होनो आङो, अके ब्लु होनो होबाय आब'। बेनिफ्राय संसारा मादों नाजों मैथा आरो ना मावा हालदै बिलाइयाव मेरायनाय आरो मैखुन एवनाय सोमोन आब' नामदारना। मैथाजों ना आरो ना मावाखौ हालदैयाव मेरायनानै हाङोना, बिदि हांनाय जा आरोना संसारिया, मैखुन एवनाय बावसोमोन आरोना। संजय ने बोला है मेरा LB पोलाता है मॉर्निंग 7:30 में। अच्छा ओके संजय 7:30 ना। अच्छा ओके सुदेमश्री आब' मा होनो जोंना? नोंना मन' जाबाय ना? ओं आंना मन' जाबाय आब', आंना मन' जाबाय। कारुना ने हाय सन्जीब भाई बोला हाय कारुना मोरा हामबाय साफा खालाम ना खेबलाय हामबाय। संजय ने बोला है थोड़ा टाइम भी लाइव यहाँ। अच्छा ओके संजय 9 लाख डान, थैंक यू सो मच कारुना जी लाइक डान देने के लिए। अनामिका ऑन थैंक यू सो मच ऑन थानायनि थाखाय अनामिका। सोर दं कमेन्ट खालामदो लोगोफोर। कारुना ने बोला तुम मोरा है संजीत बोला कारुना तू भी मोरा है। कारुना क्या सब्जी खाया है बता दीजिए। त्रिपुरा का मौसम कैसा है? और इसके बाद अनामिका ने बोला हेलो फ्रेंड प्लीज सपोर्ट बोल रहा है। संसारा मादो औ गोबोर मैखुन जि टेस्टी बारे गोबोरखिनि मैखुना बहुत टेस्टी गोथाव, थैंक यू सो मच। बेनिफ्राय संजय अनन थैंक यू सो मच संजय जी।
मेरा एलबी में आके सपोर्ट करने के लिए। और संजय आपका वॉच टाइम कितना हो गया है, मतलब WT कितना हो गया आपका? और बिहार बिहार में गर्मी है। अच्छा, बिहार में गर्म है। हम लोग का आसाम में भी बहुत गर्म है, बहुत गर्म आसाम में भी। CID दं सोरबा खेला नामदार संसार CID थाबा मा जानो जेबो नङा। बेनिफ्राय कारुना ने बोला है केला केला की फ्लावर फ्लावर पता है आप लोग क्या बोलता है? अच्छा, केला की फ्लावर हम लोग का भाषा में बोल रहा है थालर मिकुन। करुणा, वो केला का फ्लावर है ना, इसको हम लोग का बोरो में थालर मिकुन बोलता है। इसके बाद बीरी लाबार ने बोला ब्रो मोनेटाइज जानो बेसे बेसे जानांगौ ब्रो? ओरैनो सिम्पलाव बुङोब्ला 1K साब नांगौ। 1K साब नांनानै ओमफ्राय वाच टाइमा 4000 कमप्लिट जानांगौ आरोना। जेब्ला 4000 वाच टाइमा कमप्लिट जागोन आरो 1K साबसक्राइबारा जागोन अब्लानो नोंना मनेटाइज जानायनि केटेगरिया माने एप्लाइनि अपसन फैयो आरोना लोगोफोर। माबा बिरी लाबार ब्रो। ओमफ्राय सारना बोला थोड़ा थोड़ा बारिश है त्रिपुरा में। अच्छा, हम लोग का आसाम में बहुत गर्म है। संजय ने बोला नहीं हुआ अभी भी। अभी अच्छा, ओके हो जाएगा। 300 WT हुआ। अच्छा, ओके हो जाएगा संजय ब्रो। अनामिका ने बोला संजय कुमार हाय बोल रहा है। संजय ने बोला हेलो अनामिका जी, क्या हाल है बोल रहा है। और एवरीवन गाइस, कौन कौन है प्लीज़ कमेंट कीजिए। मेरा लाइव में कौन कौन है प्लीज़ कमेंट कीजिए। और अनामिका मा ओंख्रि जानाय खोन्थाखाबाय, सरि। बिरि लाबारा नामदारा बिरि लाबार मा ओंख्रि जानायमोन ब्र? खोन्थाहरदो दे बिरि लाबार ब्र। ओमफ्राय संसारा मा नामदों? आदा आं उदालगुरि थानायाव थांनो दं, बिथिं दं सिनेया आंदारा। बबेथिं दं सिनेया नामदारना? उदालगुरि थानायालाय मा बिसि गोजानखाय? उदालगुरि स्टेसनाव ओंखारनानै ओरै साहा दावखोबोबानो मोनो, ससे दावखोबोबानो मोनो। गार्लस स्कुलखौ नुबायना नोङो? गार्लस स्कुलखौ नुबानो गार्लस स्कुलनि ओरै खिथुमखैनो ओरैजाय आरोना, सिगांखैनो। ओमफ्राय सारना ने बोला है थालिर मैखुन है हमारे भाषा में। अच्छा, हाँ, थालिर मैखुन बोल रहे हैं हम लोग का भाषा में, बोरो में थालिर मैखुन। और अनामिका ने बोला है संजय आप कहाँ से हो बोल रहा है, अनामिका पूछ रहा है। और बिरी लाबार ने बोला है आलु दालि आरो ना बाथोन दों गोथाव ब्रो। बिरी लाबार ब्रादार नों बहानि मोनलाय? संजय मा बुंखो जोंना? नाश्ता पानी हुआ हो गया? हाँ, मेरा तो नाश्ता पानी हो गया है संजय ब्रदर, और आपका हुआ कि नहीं हुआ है? और संजय ने बोला डॉग है। अच्छा, डॉग है। अच्छा, और कौन कौन है प्लीज़ कमेंट कीजिए। संजय ने बोला है मॉर्निंग में LB चलता है। अनामिका जी बोल रहा है। अच्छा, हाँ एवरीवन गाइस, तो हम लोग का संजय ब्रदर का मॉर्निंग 7:30 में LB चलता है। थोड़ा सा सपोर्ट कीजिए सभी लोग। और बीरी लाबार ने बोला है आं दिकिया जुलिनि ब्र। अच्छा, दिकिया जुलि मा गामि ब्रादार? दिकिया जुलि आंथ' लावदांगि माबा माबियाव थांखांबायमोन आरोना। बेनिफ्राय जोंना संसारा मा दं? थांगोन र' फैसा मोनबा एक्स नैबे आदाखौ नायहैनो। आच्छा, अके। बियो नङा होमबालाय, बिदि जेलाव थानाया बियो नङा। जेलाव दं ओरै खिसो माबाखैसो बरनगावसो थानांगोन नों, बरनगावखिसो दङ बियो। बेनिफ्राय संजय ने बोला है बिहार से बोल रहा है, बिहार से हूँ संजय। और गेरेमसा ब्लक बबेनि ब्र नों होनदों? बबेनि ब्र नों? गेरेमसा ब्र आङो उदालगुरिनि ब्रादार। ओमफ्राय नों बहानिमोनलाय? गेरेमसा ब्रादार नों बहानिमोनलाय? अनामिकाया अके सन्जित जी नामदों। बिरि लाबारा होनदों ब्र नोंना मनेटाइज जाबाय नामा? ओं ब्र आंना मनेटाइज जाबाय। बेनिफ्राय कारुना ने बोला है इतना दिन की बाद आपको देखा था, बुरा हो गया है। संजीत मोरा बोल रहा। अच्छा, बुरा हो गया ना। सुदेमश्री गोयारी मादों संजय मैंने आपको ज्वाइनिंग किया है, आप प्लीज रिटर्न मी बोल रहा है। संजय ब्रदर, आपको सुदेमश्री ने सपोर्ट किया है, सुदेमश्री को भी बैक कर दीजिए।
संजय ने बोला है थैंक यू भाई बोल रहा है। अनामिका माधव आप बिहार से हो, ओके थैंक यू बताने के लिए बोल रहा है। और संजय ने बोला यस बिरिया बुंदों खावब्लानि ब्र आं आच्छा खावब्लानि आरोना। ओइ नोङो माबाखौ सिनायो नामा रामसिंखौ सिनायो नामा नों रामसिंखौ? रामसिंहा मासबारनिलै खावब्ला बेरायलाबाय थायोमोन। ओमफ्राय संसारा मा होनदों दे गोदानफोर दंब्ला आं गोदानफोर दंब्ला अनोबा सापर्ट खालामदो सनाफोर नावदों संसारा। गेरेमा मा होनदों क'क्राझार गसाइगावनिनो आच्छा अके थेंक इउ स' माच गेरेमसा ब्रादार खोन्थानायनि थाखाय। आंजों गोदान नामा गेरेमसा ब्रादार गोदानबा आंखौ साब खालामनानै कमेन्ट गारना गालां आं नोंखौ बेग होगोन नोंनि भिडिअबो नायना होगोन। संसारा मा होनदों अके जिखुनु थांगोन र' नोंनो अके। संजया मा होनदों जयनिं करेगा उसी को कल रिटर्न मिल जाएगा बोल रहा है। बिरिया नामदारना अच्छा। संजय मा होनदों वीडियो चल रहेगी कल सभी को बोल रहा है। अनामिका ने बोला है मैं आसाम चिरां से हूँ संजय नामदारना। बेनिफ्राय गेरेमा होनदों अके ब्र नामदों ओं जाय आंजों गोदान दङ अननानै बयबो आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। आंबो नोंथांमोनखौ बयखौबो सापर्ट खालामगोन आरोना भिडिअबो नायना होगोन टेनसन लानो नाङा। ओमफ्राय संगिता नार्जारि हेल' सन्जय होनदों हेल' संगिता मा खबर मस्ट वेलकाम मा खालामबाय दङ मा खबर ओंखाम जागोना जायाखै खोन्थाहरदो। संजया मा होनदों लाइक चेक करके सभी को रिटर्न करेगा बोल रहा है संजय ब्रादार ने। संसारा येस होनना बुंदों। बिरिला बारा होनदों ब्र आंना मनेटाइज जायाखै 4K जायाखै वाच टाइम कमप्लिट जायाखै होनना बुंदों। आच्छा बिरिला बार टेनसन खालामनाङा जाबाय थागोन सानफ्रामबो मोनसे भिडिअ आपल'ड खालामबाय था ओमफ्राय एलबिफोरबो होलाबाय था माने खस्थ' खालामबाय थाबानो जागोन आरोना टेनसन खालामनाङा जागोन। ओमफ्राय संजय ने बोला पोका बोल रहा है संजय ने पोका बोल रहा है। जोंना गेरेमसा ब्रादार मा बुंखो आंना चेनेला गोदानसो बे साब खालामना होदो 1K जाहोदो बार आदा नामदों अके। नै लोगोफोर संसार ओमफ्राय नै जोंना गेरेमसा ब्रादारा जोंना गेरेमसाया गोदान आरोना गेरेमसाखौ बयबो सापर्ट खालामना होदो ओमफ्राय लोगो जालायलायदो आं बयखौबो खावलायबाय आरोना गेरेमसाजों लोगो जालायलायदो एभ्रिवान गाइस। ओमफ्राय बिरिला बारा मा होनदों सरि ब्र 1K कमप्लिट जाबाय सरि ब्र 1K कमप्लिट जाबाय ना आच्छा 1K 4K कमप्लिट जाबाय आरोना अके बिरिला बार। ओमफ्राय जोंना थेंक इउ स' माच खोन्थानायनि थाखाय। ओमफ्राय ओरैनो बोरै सोलिगासिनो नोंना चेनेला बिरिला बार। अनामिकाया मा होनना बुंदों संजय आप पहले ज्वाइनिंग हो जाओ मेरा मोनो चैनल है बोल रहा है। संगीता ने बोला है ब्लू फॉर फ्रेंड नाम दादा ओके संगीता ने ब्लू बे आङो। ओमफ्राय संसारा मा नामदों आदा गुगोल एकाउन्टखौ चेन्ज खालामनो हायोना नों गुगोल एक्सचेन्जखौ चेन्ज खालामनो हाया। बेनिफ्राय संजया मा होनदों मेरा 6K होने वाला है बोल रहा है। ओमफ्राय बिरिला बारा मोजांनो सोलिबाय दंदों आच्छा अके बिदिनो भिडिअ आपल'ड खालामबाय थाबानो जाबाय। संसार ब्र गुगोल एक्सचेन्जखौ माबा खालामनो हाया चेन्ज खालामनो हायालै फैखानाय बुस्थुखौ हाया। ओमफ्राय सोर दङ कौन है प्लिज कमेन्ट कीजिए एवरीवन गाइस सोर दङ कमेन्ट खालामदो दे। कमेन्ट अनामिकाया अन नामदों थेंक इउ स' माच। अनामिका मा खालामबाय दङ जोंना गेरेमसा ब्रादार मा होनदों आंना 4th चेनेल डिलेट जाबाय 2 स्टेप भेरिफिकेसन खालाम जायैनि थाखाय नामदारना। आच्छा ब्र मानो बोरै 2 स्टेप भेरिफिकेसन मानो खालामजायाखै ब्र मा प्रब्लेम होदों ब्र खोन्थाहरलाय मानो खालामजायाखै जेनेबा खालामजानांगौमोनथ' जेब्ला जायो खालामजानांगौमोन मा प्रब्लेम होदों ब्र। ओमफ्राय अनामिकाया अन थेंक इउ स' माच। बिरिला बारा मा होनदों मा ओंख्रि जानायमोन ब्र
ओंख्रिया जोंना माबासोमोन थास' बेदर आरोना थास' बेदरजों दाउसोमोन आरोना ओमफ्राय गेरेम ब्र माबोरै बिदि जागासिनो ला नोंनिया सापर्ट खालामना होदो लोगोफोर गेरेम ब्रादारखौबो ओमफ्राय जोंना संगीता ने बोला है संजय सावधान बोल रहा है संजय जी आपको सावधान किया है हम लोग का संगीता ने और अनामिका मा होनो दं हाय संजिनो अके मा दं ब्रा मा खालामबाय दं सोंदों आङो संजया मा नामदों अनामिका जी एलबी में लाइक मर्निं में बोल रहा है संगीत जोंना गेरेमसा मा होनदों मोनसेया 250 प्लास हाफ सेकेन्डआ 169 थार्डआ 135 फोरा 69 मोन नामदा आदसा अके ओमफ्राय जोंना बिरेलाबारा येस या नामदों संगीता लाइक दाना गाबफैबाय आरोना मानो गाबफैगो संगीता जी संजय ने बोला है सबको रिटर्न पक्का मिलेगा बोल रहा है संगीताया गाबफैबाय आरोना संगीता मा खालामबाय दङ बिरेलाबारा मा होनो लोगोफोर एसे सापर्ट खालामना होदो आंखौबो होनदों ओं बिरेलाबारखौबो सापर्ट खालामलायदो दे लोगोफोर संगीता गाबबाय आरोना संगीता मा ओंख्रि जानाय दे खोन्थाहरदो अननानै मस्ट वेलकाम संगीता आंनि एलबियाव आरोना अनामिका मा होनो संजय कितना बाजी में संजय का एलबी टाइम हो गया मॉर्निंग 7:30 में है संगीता मानो गाबखो नोङो संगीता बी मानो गाबखो ओमफ्राय संजय ने बोला है आप भाई कैसे सॉन्ग वीडियो बनाता हो बोल रहा है मैं तो मतलब पहले पुराना सॉन्ग को हम लोग का पुराना सॉन्ग को ही मतलब डाल रहा था इसके बाद हो गया जिरि बर' हेलौ आंखौलाय खालामा नामा सापर्ट होनदों नैजिना जिरि बर'खौबो सापर्ट खालामना होदो मानो खालामा बेलाय मस्ट वेलकाम जिरि जोंना जिरि बर' ओमफ्राय बिरि लाबारा मा होनदों आं रिटार्न खालामफिनगोन होनदों जै बिरि लाबारखौबो जोंना सापर्ट खालामना होदो रिटार्न खालामफिनगोननो ओमफ्राय जोंना गेरेमा मा बुंदों 3 साब जाबाय आदा थेंक इउ गाइस मोनामदों आरोना जागोन लासैनो जालांगोन दे सापर्ट खालामलाय बेग होलायलाय गावजों गावनो अनलायलायदो एसे बर'जों बर'नो बयबो संजय मा नामदों मुझे भी बताओ भाई बोल रहे हाँ जो पुराना है ना पुराना मतलब पुराना सॉन्ग को मतलब थोड़ा बहुत एडिट करके ही डाला था मैं इसके बाद हो गया मेरा ब्रदर इसके बाद संगीता मा होनदों गेरेम साबधान गेरेम नोंखौ साब खालामबायनो जोंना संगीताया अनामिका मा होनदों संगीता बिमा मा ओंख्रि जायामोन ओंख्रि नामदों संगीताया मा होनदों बेटारि गैला एसेल'सै दासो एलबि होदों आंबो आदसा अके संगीता रोहन गीगा हाय हेलो रोहन जी हेलो मोस्ट वेलकम मेरे से नया है तो प्लीज़ मुझे सब करके मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ मैं भी आपको बैक कर देगा रोहन जी संजय ने बोला है 7:30 में मॉर्निंग में एलबी है संजय जी का जिरि बर' लाइक दान थेंक इउ सो माच जिरि बर' लाइक होनो थाखाय मा ओंख्रि जानायमोन जिरि सुदेमश्री गयारि मा होनदों संगीताखौ आं जयनिं खालामबाय आंखौबो खालामफिनदो लोगो नामदों आरोना ओमफ्राय जोंना संसारा मा होनदों गेरेमसा राजा लाइक साब खालामबाय दै राजा अनोबा रिटार्न खालामदो नामदों संसारा ओमफ्राय संगीता ने बोला अनामिका दाउजों स्कॉच नामदों अच्छा रोहन ने बोला लाइक डन थैंक यू सो मच रोहन जी लाइक देने के लिए अनामिका ने बोला ओके संजीत संजय ने बोला है कॉपीराइट नहीं लिखाता है ना भैया आपको कॉपीराइट आने से मतलब पूरा मैं डिलीट करता हूँ और दोबारा मतलब एडिटिंग करके मैं डालता हूँ मतलब कॉपीराइट देने में प्रॉब्लम होता है ना इसलिए मैं कॉपीराइट होने से पहले मैं वीडियो को अच्छा से एडिटिंग करेगा तो ना कॉपीराइट कभी नहीं आता है संगीता ने बोला है बेरी साबधान नामदों अनामिकाया मा होनदों गोथाव बिमा सना नामदों संगीताया बुंदों आंनि एलबियाव फैयाखै नों अनामिका होननानै रागा गाबबाय बिरि लाबारा मा होनदों थेंक इउ संगीता कमेन्ट खालामना दोन
आं रिटार्न खालामफिनगोन दों संगिताया गाबबाय आरोना राहुलनि बलाय आं साब खालामबाय दै नो अके ब्र साब खालामनो थाखाय थेंक इउ स माच दै ओमफ्राय नोंनोबो साब नांफिनगौ नामा कमेन्ट होना दोनबानो जाबाय आं बे होफिनगोन संगिता अन थेंक इउ स माच सुदेमस्रिया मा होनदों 2 स्टेप भेरिफिकेसनखौ माब्ला खालामनांगौ 2 स्टेप भेरिफिकेसनखौ माब्ला खालामनांगौ 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनाया जाहैबाय नों बे माबायावनो जेब्ला नोंहा चेनेला 4000 वाच टाइम जागोन आरो 1K साबसक्राइबार जागोन अब्ला 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनायनि एप्लाइनि अपसन फैखायो माथो अब्लानो एप्लाइनि अपसन फैबानो 2 स्टेप भेरिफिकेसनखौ खालामनो गोनां जाखायो बेनिफ्राय जों गेरेमसाया मा होनदों आदा आंनिखौ इउटुबाव पस्ट होनानै होदो आदा 1K खालामना होदो होनना बुंदों आरोना अके गेरेमसा ब्रादार अके जागोन दे आंनि भिडिअआव नोङो कमेन्ट आंनि भिडिअखौ नायनानै आंनि कमेन्ट गारना गालां दै आं माने दा होना होगोन संगिताया अन थेंक इउ स माच अनामिकाया मा होनदों सरि बिमा आं एसे बिजिमोन दिनै होनना बुंदों ओमफ्राय संगिता आरो संगिताने संगिता नार्जारि जोंना नार्जारिया मा होनखो बसुमतारी अनामिका साबधान होनदों बसुमतारी अनामिका साबधाननो ओमफ्राय संगिता बि मा बुंखो बाय गाइसमोन बेटारिया 6ल'सो होनदों अके आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स माच संगिता बि ओमफ्राय सन्जया मा होनदों कैसे भैया किस ऐप से एडिटिंग करते हो मैं तो BN में एडिटिंग करता हूँ BN ऐप में संजय ने बोला है बाय प्लीज सपोर्ट ओके बिरी ने बोला है ऑन थैंक यू सो मच केरे मा होनदों ओके आदा जागोन होनदों रोहन ना होनदों आंनो साब नांफिनला दा अके ब्र थेंक इउ स माच सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम ब्रादार अनामिकाया मा होनदों बिमा दिनै जा बेस्थ' आं आरो बिमा मोनबो फैगासिनो हाय बिमा सनादा आरोना बिमा मोनबो फैगासिनो हाय सनादा आरोना ओमफ्राय संसारा माबा सन्जया मा होनदों बताओ भैया ऐप का नाम BN ऐप का नाम BN में मैं BN में भी एडिटिंग करता हूँ और कैन मास्टर में भी एडिटिंग कर सकता है आपका हिसाब से मतलब कौन सा ऐप में वीडियो एडिटिंग करता है मैं तो BN में करता हूँ संजय ब्रदर BN ऐप में मैं वीडियो एडिटिंग करता हूँ और कौन है प्लीज़ कमेंट कीजिए एवरीवन गाइस अन्नानै सपोर्ट खालामना होदो सोर दङ कमेंट कीजिए मा जाखो इनशट आनो बेस्ट आदा नाबदार इनशटआबो बेस्ट आं इनशटआवबो खालामोमोन गोदो ओमफ्राय आङो इनशटआव माने एसे आं माबा मोनो आरोना आं माने भिडिअखौ दानसला खालामनानै ग्रोब सोसनला बायोना या एसे खस्थ' मोनो आरोना आङो ओमफ्राय BNआव माने आं एसे थाबसिन जानाय बायदि मोनो आरोना ओंखायनो आङो BNआव खालायो इनशटआबो मोजाङानो बेस्ट इनशटआबो बुट एप्स दंलै बुट बेस्ट मोजां गोजा आरोना ओमफ्राय दे सोर दं कमेन्ट खालामना होदो लोगोफोर अननानै सोर दङ संगिता नार्जारिया मा होनदों सुदेमश्री साबधान नामदारना सुदेमश्रीया बथांखौ साबधान खालामबाय दे नोंखौ जोंना संगिता नार्जारि ब्लगा ओमफ्राय सन्जय कुमारा मा बुंखो उससे आप से एडिटिंग करने पे सारों पर कॉपीराइट नहीं सकता नामदारना नहीं सकता नामदारना अच्छा कॉपीराइट नहीं लिखता है अच्छा संजय ओमफ्राय सुदेमश्रीया मा होनदों नों बेसे गोबाव जाखो LB होबाय थानायानो आंनि LB होबाय थानायाथ' आंथ' LBखौनो फ्राय होबाङा नै सानथाम सानब्रै उनावसो दिनैसो खनसे जालायबायलाय जोंना बिरि लाबारा मा होनदों ब्र आंना मनेटाइज जानो भिउसआ 30L आरो वाच टाइमा 3000 कमप्लिट
खालामनो होदों ब्र' नामदार आदसा अके ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनदों संगिता आगै आं दसे उनाव हरगासिनो नों कमेन्ट खालामना गारबो खादों दा होनना सोंबाय संजय ने बोला है मैं इंस्टॉट से ऐप इंस्टॉल करता हूँ अच्छा इंस्टॉल करता ना अच्छा ये भी अच्छा ही है अच्छा ये सुदेमस्री मोना थैंक यू संगीता नावदों जोंना गेरेमा होदों आदा साबा बारायासैलै नामदारा अ मानसिफोरा गैयाना आरो मानसिफोर थाबा बारायगोन बिदिनो एलबि गिदिं टेनसन लानो नाङा लासै जालांगोन आरो ना ओमफ्राय संगीताया मा होदों थाथ'दो लोगो नामदारा अके थैंक यू सो मच संगीता संजय ने बोला है बीएन से कॉपीराइट नहीं लिखाता है बोल रहा अच्छा कॉपीराइट नहीं निकलता है अच्छा हाँ मेरा तो मतलब खुद का वीडियो होने से ना मतलब निकलता नहीं है खुद का वीडियो होना चाहिए जिधर भी एप्स में एडिटिंग करो नहीं निकलता है ओमफ्राय जोंना सॉन्ग एडिटिंग कैसे करने में अच्छा सॉन्ग एडिटिंग करने में कॉपीराइट नहीं आता अच्छा बिरि लाबारा मा होनदों ब्र' नोंना मनेटाइज बेसेयाव भिउसआ जानायदों आंना 1.5 लाखल'सोमोन खोमा भिउसानो 1.5 लाखफोरल'सो जाखादोंमोन भिउसजों खोथा गैयालै ब्र' नोंनि WT निफ्राय बियो साबनिसो खोथा आरोना साब आरो WT जाबानो मन' जाखायोना ओमफ्राय सुदेमस्रिया मा होनदों आं थांथ'नोसै दै अके थैंक यू सो मच सुदेम गेरेमा होनदों संजय ब्र' साब करो बोल रहा संजय ब्र' साब करो गेरेम ब्लग को संसारा मा होनदों सुदेमस्रि आब' लाइक साब खालामबाय आं कमेन्ट चेक खालामदो नामदों आरोना ओमफ्राय जोंना जासिला नार्जारि आब' फैदों हाय आगै होनदों हाय आब' नार्जारि आब' मा खालामदों मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे ओमफ्राय संजयआ मा होनदों ठीक है भैया थैंक यू बोल रहा ओके संजय थैंक यू सो मच सुदेमस्रिया मा होनदों ओके नामदों संजय ने बोला है जा रही हो अच्छा ओके थैंक यू सो मच संजय ब्रदर मेरा एलबी में आके आप इतना सपोर्ट किया है मैं भी आपको बैक सपोर्ट करेगा थैंक यू सो मच जासिला नार्जारिया मा होनदों लाइक दान आगै थैंक यू सो मच आपको लाइक होनायनि थाखाय संजय ने बोला रोज आएगा अच्छा ओके मैं भी जाएगा संसारा मा होनदों बिरि लाबार आं लाइक साब खालामबाय कमेन्टल' खालामासै रिटार्न मि होनदों ना संसार ब्र' कमेन्ट खालामनांगौ कमेन्ट खालामाबा माने रिटार्न बोरै खालामनो जायो आरोना कमेन्ट खालामनांगौ अनामिकाया अन थैंक यू सो मच बिरि लाबारा मा होनदों हेल' प्लिज सापर्ट नामदों आरोना बिरि लाबारखौबो सापर्ट खालामना होदो लोगोफोर अननानै जोंना जासिला आब'आ मा होनदों जाखांना ओरैनो दङ आगै नामदों अके मा ओंख्रि जानायमोन आब' संजय ने बोला है सभी को रिटर्न शाम को पक्का सभी को बोल रहा है बिरिया बुंदों कमेन्ट खालाम ब्र' नामदों आरोना कमेन्ट खालाम सोर सोर दङ कमेन्ट खालाम संसार ब्र' कमेन्ट खालामना हो बिरि लाबारनायाव कमेन्ट खालामाबा बोरै मिथिनो ना होमबा साब खालामना खालामा एसे डाउट फैयो नालाय बेनिखायनो कमेन्ट खालामनांगौ हम लोग का संजय ने बोला है कमेंट चेक करके सभी को रिटर्न करेगा बोल रहा है कमेंट चेक करके संजय ने बोला भाई बोल रहा ओके संजय ओके जासिला आब'आ मांखो टमेट' बाथोन मैद्रु आलु बाथोनसो आगैनो अके गोथाव आब' गोथाव ओमफ्राय गेरेमसा जोंना ब्रादारा मा बुंखो ब्र' बेसे गोबाव एलबि होबावगोन आदा दिनै आङो एलबिखौ दासो नै आधा घन्टाल'सो जादों एसे 1 घन्टासो होगोन आरोना आङो ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनदों सनजित मा गरम जायाखै ना मा होनदों गरमानो नै फांखा सालायगासिनो आरोना गरमानो बेनिफ्राय संजयआ मा होनदों सभी नो टेंशन बोला संजय ने बोला सभी को नो टेंशन ओमफ्राय रोहन ना अन थैंक यू सो मच रोहन जी मा ओंख्रि जानायमोन रोहन जी क्या सब्जी खाया था ओमफ्राय जासिला आब' मा होनखो नोंस्रालाय माथो जाखो आगैनो
जोंना माबासोमोन थास'जों माबामोन आरो दाउमोन आरोना थास'जों दाउमोन बिरे लाबारा मा होनदों जोंना ब्र आं थांथ'नोसै ब्र अके अके ब्र थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना सन्जयनिबो लाबाय बाय ओके ओके सन्जय थैंक यू सो मच सन्जय थैंक यू सो मच संजय जी ब्रदर मेरा एलबी के मुझे इतना सपोर्ट करने के लिए दिल से थैंक यू सो मच संजय जी अनामिका हार्ट थैंक यू सो मच बीरे लाबार हार्ट थैंक यू सो मच संजय ने बुलाए सभी को बाय बाय बोल रहा है थैंक यू सो मच संजय जी गेरे मामा दं पोस्ट होना फोथार आदा प्रमेस खालामदों अके ब्र होगोन होगोन टेंसन लानाङा पोस्ट होनो हागोन दे टेंसन लानाङा ब्र गेरेम ब्र टेंसन लानाङा बेनिफ्राय अनामिका अन थेंक यू सो मच संसारा मा होनदों बिरि लाबार नोंनाव आंना मानोबा कमेन्ट खालामजायाखै सोरनिबा कमेन्टआवनो कमेन्ट खालामदों चेक खालामनांदों आरोना जासिला नार्जारि आब' अन थेंक इउ स' माच आब' अन थानायनि थाखाय ओमफ्राय बोरै आब' खबर सबरा माबोरै दङ जासिला आब' खोन्थाहरदो ओमफ्राय संसार ब्र मा मावगासिनो दङ अनामिका जि मा मावगासिनो दङ दे खोन्थाहरदो सोर सोर मा खालामबाय दङ जोंना गेरेमा मा होदों थाथ' आदा आं फुटबल जोहैनोसै नो अके गेरेम थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैना सापर्ट खालामफैनायनि थाखाय नों टेनसन लानाङा संसार माबा गेरेम सा ब्रादार आङो दा खालामगोन आरो दा बेलासियाव खालामगोन दै एलबि दोनखांनायनि उनाव खालामगोन आङो टेनसन लानाङा मोजां दे आगै नामदार ना अके ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर ओमफ्राय जोंना थेंक इउ नामदों अके अके संसारा मा होनदों नोंनि एलबि नुदोंबो सिखारबायबो उन्दुदोंमोन आदा आदसा अके संसार थेंक इउ सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर अननानै सोरबाफोर आंनो टुगेदार एलबि होनो नामा टुगेदार एलबि होनो सोरबाफोर अ नामदार अनामिकाया ओमफ्राय दे डायलगा होदो आदा डायलगा माने नोंसोर एसे फंसेसो बुंहराबालाय बोरै डायलग होनो आङो देलाय फंसेसो एसे बुंग्रोदो अनामिकाया अन जाबाय आरो ना अनामिकायालाय मा अनल' जाखोब्रा जेबो लिरनो हाला नामा बेलाय संसार एसे लागायना होदो संसार आंनि भिडिअफोरखौ फेसबुकफोराव शेयार खालामलाबायना होदोब्रा संसार आंनि भिडिअखौ लिंकफोरखौ फेसबुकफोराव शेयार खालामलाबायना होदो संसारा मा होनदों माबा गोसो खुसि गैयै मोनदों दा मानो संसार मा जालायखो सोरबा माबाजोंबो माबा जालायबाय नामा नोंना सोरबा ब्रेकआप खालामलायबाय नामा संसार सिख्लाफोरखौ दा फोथाय दै संसार हले सिख्लाफोरखौ फोथायस्लायस्लाय मोदायखौ फोथायनाय साबसिन बावसिन आरोना सिख्लाफोरनिखाय आरोना ओमफ्राय संसारा मा होनदों मय तरसि लता तरखि लता दुइ आसु तरसि लता दुइ आसु तय तामुलतु परवा उलाजा आदसा थोरसि लता दुइ आसु संसार दुखुआनो जोब्बालै लानांदोंना संसार र' नै आंनो काहिनि खोन्थानो आरोना संसार र' खोनासंगोन ना दुखुआ रावनाबो जोबा जाय मानसिना दुखु जोब्बाय बे मानसिया गोजौआवसो थांबाय आरोना जमराजन खाथियाव बिदि आरोना जेब्ला मानसिनि साननाय हनाया जोबो जेब्ला मानसिनि लुबैनाया साननाय हनाय लुबैनायफोर जोबो अब्ला सानदो आरोना बे मानसिया गोजौआवसो थांबाय होननानै बिदि आरोना मानसिना जेब्लायबो दुखुआ थाखायो आरोना जेब्लायबो दुखु जेब्ला नोंनि परेसाना जोबगोन परेसान जोबनाय माने नोंना सान्थि जानाय आरोना ने जेब्ला परेसाना जोबगोन अब्ला नों गोजौआव थांखाबाय आरोना ओमफ्राय सर्ट भिडिअ नाय डायलग मोननै बै आदा आं फरायनाया आदसा नायगोन जेब्ला मानसिनि मावनाय दांनाय खामानिया जोब्बाय अब्ला गोजौआव आरोना
संसार खोनादों ना आं मा होनना बुंदों जिन्दिगानो ओरैबायदि आरोना सुखुआव दुखुजों बोहायो बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों आं बेसेबां खुसि थायो बेमारिबाबो मिथियाखै सन्जय माबा संसार मा बुजिखो मोजां फरायालै नामदारना आं बुजिखाबायब्रा मा बुंदों नोङो सर्ट भिडिअ'नि डायलग मोननै बै आदा नों फरायनाया नामदारना आदसा ओमफ्राय जोंना संसारा मिनिबाय ओमफ्राय जोंना गेरेमा मा होनदों मा बेमार आदा नामदारना बेमाराथ' बहुद दंलै आंना ओमफ्राय मा बुंनो एलबिफोरावबो खोन्थासैया ओमफ्राय संसारा मा होनदों बुजियाखै नामदारना आदसा नों मानो बुजियाखै सन्जय माबा आं बुजिदोंना ओमफ्राय अनामिकाया अन ओमफ्राय नों संसारा नों होनना बुजियाखै नों नामदारना संसार एसे बेखेवना होलाय आं बुजियासैथ' आरो 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 सोर सोर दङब्रा दे कमेन्ट खालामलाय अननानै प्लिज ओमफ्राय जोंनिया संसारा मा होनदों दे बिदिनो खुसियैनो थाबाय था आदा टेक होनना ओमफ्राय अनामिकाया वाव बिउटिफुल वाव वाव होनलाबायबाय ओमफ्राय संसारा मा होनना बुंदों आंबो ट्राइ खालामदों हेपि थानोलाय मा ट्राइ खालामलायनांगौब्रा संसार ब्र नै आं हेपि दं माथो नोंनिखौ बांसिन दुखु दंबावोमोनलै आंहा संसार ओमफ्राय संसारा मा होनदों साब्रैल' दं होनना साब्रैल'सो दंखायो अनामिकाया नाइस होनलाबायबाय थेंक इउ स' माच अनामिका ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट खालामना होदो जोंना संसारा मिनिबाय आरो जा मिनिबाय संसार आंखौ नोङो लादों होनखादोंलै आं नों लायाना नों लायैयावनो बिदि जादों मिथिबाय लानोसैयाव लायाना नोङो एसां बारा टेनसन लानाङा मिथिबायना संसार ला ना गुरनैसो र' ना आदसा लाला ना गुरैनोसै र' होद संसार नाखौलाय बेसेथो गुरोब्रा हामालै बेसे ना गुरैनो थोर्स दानो लायो नामा खेला नामजादा बोरायबाथ' नोङो बे नोंनि दारि मोननै मोनबाय दंना जाला मानसिया संसारा दारिया मोनलायलांबाय बोरायलायलांबाय दाबो लाया लानोसैबाबो ओमफ्राय संसार राखि बान्दानाथ' नै फैगासिनो दङ बिनानावफोरा सोर खाफैगोन नोंखौलाय राखि बान्दान कमेन्ट सोर दङ कमेन्ट खायदाम आइनि माइला फायला त्रिपुरा सोलों नामा नोंसोरलाय हामबाय जोंना मा होनो त्रिपुरा सोदोबजों बर' सोदोबजों एखे जायो आरोना हामबाय होनना बुङो ओमफ्राय जोंना बर'आवबो हामबायानो बुङो जेनेबा बाख्नायनायखौ आरोना थेंक इउ स' माच बेखौनो हामबाय होनना बुङो एखेसो त्रिपुराजों बर' सोदोब एखेसो जायो दारिया नोंनिजोंनो सेम आदा नों आंना आदसा आंनिजों सेम आरोना आंनिजों सेम नङा आंना नोंनिया माबानिसो ओइ भुटान राजानिसो दारिया ओमफ्राय संसारा माने थोर्स जोंनि नङा बेफोर फुजाफ्रा आदसा जोंनि नङा आरोना ओमफ्राय जोंना अनामिकाया अन आरोना अन मा लाथिख' ओमफ्राय जोंना संसारा मा बुंदों आखिरब्रा बियो बर'नि दालाय हारि त्रिपुरा आन्दारना आदसा संसार गोरोंथार मादोंलाय ओमफ्राय इसके बाद हम लोग का आ गया कुबोय देव वर्मा माइ साखाम नों
खाना खालिया में ब्रादार हामबाय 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 ब्रादार देब बोरमा हामबाय अनामिकाया कमेन्ट ओमफ्राय संसारा मा होनदों सेम दे नोंनाबोथ' दारिया बै सानै हनाय दारा आदसा आंना एसे बारा ब्रानि संसार नोंना आरो दोंनैल'था ओमफ्राय जोंना प्लिज कौन कौन है कमेंट कीजिए और संसारा मा होनो जों फरायनायाव मोनजोबो होनदों आदसा आंबो नोंल' मोनदों आरोना फरायनायाव आं मोनाखै आरोना आदसा संसारा मोनसे कुइसन खालामनो आरोना बर'फोरा मंगलियान हारि होनना बुङो आरोना बर'फोरा जुदि मंगलियान हारिनि मानसिब्ला संसार कुइसनखौ मोजां खोनासं बर'फोरखौ मंगलियान हारिनि मानसि होनना बुङो बर'फोरा जुदि मंगलियान हारिनि मानसिब्ला माबोरै मंगलियाननि मेपखौ नायोब्ला जों नुनो मोनो चाइनाखौ बारबोनो गोनां जायो माबोरै चाइना हादरखौ बारबोनानै जों बे जायगायाव फैखो दे खोन्थादो आंनो बेनि एन्सारखौ ओमफ्राय अनामिकाया अन थेंक इउ अनामिका ओमफ्राय कुबाई देब बर्मा ने बोला आप किधर से हुआ ब्रो मैं आसाम से हूँ आप किधर से हो मैं आसाम से हूँ देव वर्मा मैं आसाम से हूँ आप और आप मेरे से नया है तो प्लीज़ मेरा चैनल को सब्सक्राइब करो और मुझे कमेंट कर दो लॉन्ग वीडियो में मैं आपको रिटर्न कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए और बता दीजिए और आपका खाना हुआ कि नहीं हुआ देव वर्मा और आप मेरा LB में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच और संसार बरननी कमेंटा और एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच मुझे सपोर्ट करने के लिए और प्लीज़ कमेंट कीजिए थोड़ा सा और सपोर्ट कीजिए और आप लोग की सपोर्ट से ही मैं आगे जा रहा हूँ और आप लोग की सपोर्ट से ही मैं आगे जाएगा इसलिए मैं भी आप सभी को बैक वापस सपोर्ट करेगा और टेंशन लेना नहीं चाहिए ज़िंदगी में कभी आगे जाने के लिए एक दूसरे के साथ सहारा और एक दूसरे के साथ सपोर्ट होना ज़रूरी है जो मतलब कोई भी अकेला कभी भी सक्सेस नहीं होता इसलिए मैं बोलता हूँ सभी को भी एवरीवन गाइस लाइफ में सक्सेस होने के लिए मतलब लाइफ में आगे जाने के लिए एक दूसरे के साथ सपोर्ट और मदद भी मतलब हेल्प करना चाहिए इसलिए मैं आप सभी को बोलता हूँ सब किया मैं अच्छा थैंक यू सो मच देव वर्मा में भी आपको बैक सब करेगा टेंशन लेना नहीं चाहिए अनामिका अन ओमफ्राय जोंना संसारा मा होनदों कुबि देव आदा साब खालामदो नामदाना देव ब्रदर देखो संसार ने आपको आपसे फ्रेंड होने के लिए बुला रहा है अनामिका ऑन संसार आंनि कुइसननि एन्सारा बोरो संसार आं एन्सार होनाया बोरो संसार ब्रो मा जाखो संसार ब्रो क्या हो गया संसार जी मेरा क्वेश्चन का आंसर किधर है मुझे भी सपोर्ट कीजिए कुबू ब्रदर बोल रहा है संसार ने अनामिका ऑन थैंक यू सो मच अनामिका जी ऑन थानायनि थाखाय और कमेन्ट खालामदो दे संसार आंनि एन्सारा बोरोब्रा संसार एन्सारा बोरो दुखुजों खुसिया मा होनो संसारा बुंफिनलाय आदा नों होननायखौ मबाइला नांथाना होदोंमोन आदसा वाव दा बुंफिनलाय होनदों संसार बर' आंनि कुइसना जाबाय जों बर'फ्रा मंगलियान हारि जोङो मंगलियानिफ्राय फैनाय जुदि जों बर'आ मंगलियानिफ्राय फैनायब्ला चाइना हादरखौ बोरै बारबोनानै जोङो बे जायगायाव मोनफैखो आरोना बेनिफ्राय जोङो जुदि मंगलियाननि मेपखौ नायोब्ला जोबोद गोजान आरोना माने लाइफआव जिन्दगियावबो बे हादराव मोनफैगोनखौ आसा खालामजाया आरोना आं गुगलाव सार्च खालामनाबो नायखांबाय आरोना ओमफ्राय
दा नों बिनि सायाव मा इनि एन्सारा मा जाथावना ओमफ्राय हम लोग का देवबर्मा ने बोला है मेघालय मैंने क्या मंगालिन मैंने क्या बोल रहा अच्छा ओके देवबर्मा थैंक यू सो मच अनामिका मा होनदों what happened सनजित नामदारना अनामिकाया celikan kuri doam do celikan gidre am अनामिका bang badai khai bang ror me gidre अनामिका ओमफ्राय दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो everyone guys we want support अनामिका on thank you so much अनामिका on thank you so much on थानायनि थाखाय कमेन्टबो गैला मा जाखो कमेन्टबो गैला आजों हास्लाबा माथो देवबर्मा ने बोला है तुम्हारा दाढ़ी अनेक सुंदर ब्रो तुम्हारा दाढ़ी मेरा दाढ़ी हो थैंक यू सो मच दाढ़ी क्यों बताने के लिए थैंक यू सो मच देवबर्मा जी थैंक यू सो मच और इसके बाद हम लोग का दिंगाया बंदे ऑन थैंक यू सो मच दिंगा ब्रो मा खालामदों ब्रा ब्रो खोन्थाहरलाय देलाय ओमफ्राय दारिया सिनजादो गाज्रि नुबाय दा दारि सिनजालाबाय नामा दारि गैयाबा सनमान गैयानोलै माबायाव तामिलनाडुफोर बायदियाव थाङोब्लाना जायना दारि गैया बेफोरखौ जेबो सनमान होआनो दखानाव नोङो हटेलाव ओंखाम ओंख्रि जानो हाबाबो नोंखौ दारि गैयि मानसिखौ नायफिननो नागिरा जाहैदों आरोना ओंखायनो दारिया जोबोद गोनांथार आरोना आं दारिखौ हनानै सिनजांफोरखौ लाबावो सानदों आरो दारिखौसो बुंदों आरोना थेंक इउ सो माच लायो माबोरै जाखो संसार नोंनि कमेन्टखौ नेनानै बाबाय आङो अरांगो संसारालाय संसार बाराय रागलाबाय औ येस मंगलियानिफ्राय फैनाय जोंनि बर' हारिया बियो निसय बिजाबफोरावबो रोखायै लिरनाय दं बाट चाइनाखौ माबोरै बारबोखो होनना बुंब्ला जेराव बर'फ्रा आसामखौनो बर'नि थागिबि जायगा होननानै हाबफैदों नङा रं बे एन्सारा रं आङो अनामिका इज बेस्ट नामदार ना तुमार कथा निको अल्प आना आमारदार कथा मन्टन बोलरा थेंक यू सो मच देवबर्मा अनामिका इज बेस्ट होनदों संसार ब्र नोंनि एन्साराथ' राइट नै आंबो होनो बर'फ्रा मंगलियानिफ्रायथ' थिग আছে ओमफ्राय बर'फ्रा मंगलियानिफ्रायबाबो जोङो आसामाव हाबफैनानैसो जों बर' जाफैदों नङा होमबा आसामाव हाबफैनानैसो जों बर' जादोंब्रा होजोंथ' जों मंगलियानमोन ना जोङो ओमफ्राय होजोंनिफ्राय जों फैनानैसो बेहाय बर' जाफैदों ना होमबा अब्ला बेहाय फैनानै जोङो बर' जाफैबावाखैसो जोङो माबासो डिमापुर माइगं बेहायथ' जों डिमासासोमोन जों फार्स्टआव डिमासासो जाफैदों ना होमबा मंगलियानिफ्राय फैनानै जोङो माइगं ओमफ्राय मा होनो डिमापुरफोरावसो जोङो डिमासा जाफैदों डिमासानि उनावसो जोङो ब्रह्मपुत्रखौ बारबोनानै बे जोंनि आसामाव बर' जाफैदों ना होमबा अब्ला जोंहा बर' जाफैदों आरोना आं बेखौ इदि आरोना ओमफ्राय आंनि सोंनायनि ओंथियानो माने मा मंगलियानिफ्राय बे जोंनि आसामाव फैनायनि मा दरखारमोन आरोना मा खारननि थाखाय फैदों जेनेबा माबोरै एफा गोजान लामाखौ बोरै बारबोखो जेनेबा चाइनाखौ बारनानैसो बोरै फैखो बिसो आरोना आंनि कुइसना ओमफ्राय आं मिथिया होनबा नामदार संसारा
मंगोलिया माथियोपिया बोल रहा है। ओ माबा देव वर्मा में बोला है जो हम लोग ना जो बोरो लोग मतलब हम लोग मंगोलियन से आया हुआ है बोलता है हम लोग का हिस्टोरी। तो मैं पूछा है कि हम लोग मंगोलियन से आके आसाम में इधर शिफ्ट हो गया तो मंगोलियन का मैप देखेगा तो ना ऐसा दिखता है कि मंगोलियन से आसाम आने के लिए चाइना को पार करके ही आना पड़ता है। तो कैसे चाइना को पार करके इधर आ गया ये मेरा क्वेश्चन संसार ब्रो ना चाइनानिफ्राय मंगोलियानिफ्राय डाइरेक्ट बिरनानै ग्रोब थाफैबाय नामा चाइनाखौ बारनानै इदि आरोना चाइनाखौ बारबोनायाथ' धेमालि नङालै ओरैबायदि माबा आरोना नायोब्ला आरोना मेपखौ नायोब्ला इदि आरोना ओमफ्राय गावनि जायगायाव सफैनो मा चाइना गासैखौबो बारबोनो हायोब्रा बोरै जोंनि जायगा होनना बुङोब्रा संसार नोङो बे जोंनि जायगा नङाना जों थाफैदोंसोना जोंनि जायगायाथ' ओजों मंगलियाननिसोमोनबा जों मंगलियाननिसोमोनना जोङो मंगलियाननिफ्रायसो जों फैनानै बर' जाफैदोंब्रा बिलाय जोंनि जायगा नङामोन नायो जों माने जों फार्स्ट फैजेननाय आरोना बे जायगायाव बेखायनो जोंनि जायगाब्रा माने जों फार्स्ट फैजेननाय आरोना बे जायगायाव ओंखायनो जोंनि जायगा बियो ओमफ्राय जों होजोंनिफ्रायथ' जों फैदों आरोना मा हिसाबै फैखो आंनि बिनि एन्सारखौसो नांगौमोन आरोना ना माबा मोनसे जुद्ध जानानै फैदोंमोन नामा बिनि एन्सारखौसो नांगौ आरोना माबा मोनसे कारननि थाखाय फैदोंमोन नामा बिदि आरोना बे जोंनि जायगा नाथाय जों माने फार्स्ट सिगां दखल खालामनायखाय जोंनि जायगा आरोना बिदि जों फैयैनि सिगां बे लांदांखामोन नाथाय जोंनि जायगायाथ' बैयावसोमोन नालाय मंगलियानावसोमोन मंगलियावनो जों रायजो जानो हायोमोन नाथाय जों बेहाय मानो फैनो गोनां बेखौसो नांगौ आरोना आंनो गावनि जायगायावलाय सफैनो मा चाइना होनलायलायबाय आप क्या जिया खातर को मालूम है ब्रो बोला देव वर्मा मुझे मालूम नहीं है और जी के पात्र को मालूम नहीं है मैं ओमफ्राय जोंना संसारा मागो आं दा दिनै बर' बुंला इंलिससो बुंसै आं मिथिया गायनायाथ' बिनोथ' जादोंब्रा आं बर' बुंला होननाया ओमफ्राय अनामिकाया अन ओमफ्राय देव वर्माने बोलाय मे बी मंगोलियन त्रिपुरा अच्छा आप भी मंगोलियन त्रिपुरा है मुझे ये समझ में नहीं आया है हम लोग मंगोलियन से कौन सा रीजन को लेके मतलब कौन सा प्रॉब्लम से इधर आ गया यू नाम दाना संसार मिथिबाय एकदमबारे आंनि कुइसनखौ हायाब्रा नों संसार बिराद गोरा गोरा सोङो आङो संसार नै मोनसे कुइसन बिदा फंबाय 10 जन ओमफ्राय बाक्सु लाना खारो मा दे जुदि नों बिखौ हायोब्ला नोङो पारफेक्ट होननानै नाम होगोनसिनो आरोना आं नोंखौ माइनाव गयारि हेलौ आदा मा खबर मा ओंख्रि जाखो आदा आयो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो माइनाव गयारि आंनि एलपिआव फैदो आरोना मस्ट वेलकाम थेंक इउ स' माच माइनाव ओमफ्राय जोंना अनामिकाया अन थेंक इउ स' माच ओंख्रिया जोंना माबासो थास'जों माबासोमोन दाउसोमोन अनामिकाया अन अनामिकायाथ' मानसियानो आंनि एलबिखौलाय नायना नायाखैब्रा आसका अनल' फुलाबायना हरदों कुबै देव आप कोको नरक नामदार ना आं रोङा नामदार आदसा नै संसारफोर नोंनाव मोनसे कुइसन सोंबासै आङो बर'नि जोबथा राजाया जाबाय राजा इरागदावमोन ना बर'नि जोबथा राजा इरागदावा माबोरै मणिपुरि सिख्लाखौ हाबा खालामखो अबेबा लामायाव लोगो मोनदोंमोन ना रेल साइथिंआव लोगो मोनदोंमोन ना बहा लोगो मोननानै बे मणिपुरनि सिख्लाखौ फसायनानै हाबा खालामखो बिनि एन्सार खोन्थाहरलाय आंनो ओमफ्राय जोंना माइनावा मा होनदों आदा आं नोंखौ गोसोखांदों आं आदा नामबाय आयु गोसोखांमारदों गोसोखाङाखैदां ओमफ्राय जोंना थेंक इउ स' माच माइनाव मा ओंख्रि जानायमोन संसारा मा होनदों कुबी देव ब्र
आप कक' बरक नामदारना आं मिथिया आदा नामदारना आदसा संसार ब्र संसार ब्र नों होनबा बर' मिडियाम फरायनाय नङालै नोङो बांला मिडियामसो फरायनाय बायदि मोनदों आं संसारखौ बांला ভালোবাসি नेरा তুমি ভালোবাসে अनामिका अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय दे एसे कमेन्ट खालामना होदो लोगोफोर बाबायबा दोननोसै आङो नोंसोर सोलाबाबा सोलाबा होनना बुंहर नोंसोर सोलाबा होनबानो दोननोसै आरो आङो नोंसोर सोलाबो होनबाथाय होगोन नोंसोर सोलाबला होनबाथाय दोननोसै अनामिका अन थेंक इउ सो माच जोंना संसारा जोंना माइनाव मा बुंखो जोंहा दालिसो आदा जेबो गैया आदा आदसा दालि गोथावानो दालियाबो गोथाव प्रटिन आरोना दालियाबो जोबोद गोथाव ओमफ्राय जोंना अनामिकाया अन थेंक इउ सो माच जोंना बिबारा हेलौ दादा नामदारा बिबार थेंक इउ सो माच लै बिबार थेंक इउ सो माच आंनि दुखुआव सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ सो माच ओमफ्राय अनामिकाया अन थेंक इउ सो माच कबि देब बोरमाया मा होनदों जमसास करगी आमरा आयसा पूर्व अंसाले टीना बोरोब्राय मुझे कोको पासा नहीं आता है रे देबरमा मुझे नहीं आता है ओनली पायकालाम सापाकाम ओनली वो आता है मुझे और दूसरा नहीं आता है दासो न'आव सफैदों आं दासा बिबार बहा थांनायमोन अनामिकाया मा होनना बुंदों बिबार आगै सना खुलुमबाय होनदों संसारा बुंदों मे त्रिपुरा पर पहली बार जाके आया अंगरतला जगह पर बोडो डांस करने को और नेक्स्ट दिसंबर पर फिर जाऊंगा त्रिपुरा बा संसारा त्रिपुराबो मोनहैलायबाय होनबा नोङो डेन्जारलै नों मानसिया मा मुलुगखौ आब' अनामिका मा खुलुमखो आब' अनामिका नामदारना हिन्जाव गोदानखौ खुलुमखाबाय नामा अनामिकायालाय अनामिका अन जोंना बिबारा मा होनदों खानाय हास'हैनाय आं दादा दादसा खानाय सुहैनाय आरोना ओमफ्राय माइनावा मा होनदों नोंसालाय मा ओंख्रिमोन हो आदा जोंना थास'जोंलै थास'जों दाउसोमोन अनामिकाया मा होनदों नोंखौ खुलुमनो लुबैदों नामदारना संसारा मा होनदों आं रोङा खेबसे सारआ खिथादोंमोन बाट बावबायलै आं आदा नामदार आदसा बिबारा मा होनदों आब' अनामिका आं खानायखौ हास'बावबाय नामदार आदसा होमबा अनामिकाया मा होनदों सनजित खुलुमबाय नामदार आंखौलाय मा खुलुमबायब्रा आं बिदि खुलुमनायखौ लायालै ओमफ्राय बिबारा मा होनदों ए बिदिसो आब' अनामिका होनना बुंबाय आरोना ओमफ्राय देब बोरमा ने बोला आजाओ वेलकाम बोल रहा है देब बोरमा में भी जाएगा रुको बाद में जाएगा में ओमफ्राय जोंना माइनावा मा बुंखो नोंसोरनियाव अखा हायाखै नामा हो आदा जोंनियाव अखा गैया नोंसिनालाय बहा अखा हादों अबे जायगायाव नोंसिना मा जायगामोनलाय माइनाव मा जायगामोन ओमफ्राय जोंना अखा खोरोमदोंलै नामदारा मा अखा खोरोमलाबायखोब्रा जोंनालाय अखा गैया माथो बहा अखा खोरोमलाबायखो नोंसिनालाय मानो हास'बाय थाखो बिबार आगै नामदों बार अखा फैदों दादा खोमसि जाजोब्बाय नामदार आदसा ओमफ्राय देब बोरमाने बोला नों थाम खुंलाय ब्र नों थाम खुलाय ब्र नामदारा मुझे त्रिपुरा भाषा नहीं आता रे ब्रदर और आपका खाना हुआ कि नहीं हुआ है ब्रदर जी देब बोरमा आपका खाना हुआ कि नहीं हुआ है नों ओमफ्राय गरमलै आब' अनामिका खानाय गोलाव लानो हाया आदसा खानाय गोलाव लानो हाया आरोना बिरु आदाखौ लोगो हमबैनोसै थांबान आदसा बिरु
संसारनाव बहानि फैसा फैयोब्रा एसां त्रिपुरा माबा आगरतला माबा बेरायनो हानाय ओके बाय फिर मिलेगा ब्रो ओके थैंक यू सो मच ओके देवर्मा मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच मेरा दिल से आपको थैंक यू बाक्सा आनंद बाजार अच्छा बाक्सा आनंद बाजार से नोङो आनंद बाजार अच्छा बाक्सा आनंद बाजारावलाय गुलि बेरायना फैखांबाय आङो बे बाक्सा आनंद बाजारनि बबे साइडखि जायो नोंसिना न'आलाय आनंद बाजारनि खोलाहा मोनसे हाबनाय लामा दंना ओमफ्राय साहाबो थांनाय दङ ओरै बबे साइडखि जायो नोंसिना न'आ ओमफ्राय जोंना आं दुगैनो दादा थाथ'दो बाय अके बिबार संसारा मा होनदों माइनाव गयारि सिस्टार लोगो जादो आगै नामदों बिबारा आब' अनामिका बाय नामदों आं थांनोसै दै आदा बाय दे अके माइनाव दे अके थेंक इउ स' माच अके आं बुजिगोरबायलै कमेन्ट दे बाय बिबार नामदां ना बाट मेंलायलांबायलै कमेन्टखौनो दाबो रावसा अनामिका अन थेंक इउ स' माच अनामिकाया अन थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच बिदायानो होयो आंनो गावनाव थाबा बाट गैयाबा आंनो मेनेज खालामना थाङो जर्नेसफोराव आदसा नों इदि मेनेज खालामलाय थांनो हायोबा मानो नोङो एम ए कमप्लिट खालामनो हायो नोंलाय एम ए खौ फरायफिनदो होमबालाय इदि मेनेज खालामनानैनो दोननोसै दांलै आङो ने नै दा नागालेण्ड थांनो नागिरदों आं आदा साननैसोनि उनाव बारे गावल' नागालेण्ड ने संसार आंखौ लाङा ओमफ्राय नेक्स्ट इयाराव फरायगोन दे सिख्लाफोर लायलाय बेरायबाय था नोङो संसारा माइनाव मा होनदों संसार आंजों लोगो जादो दे आदा नामदों संसार लोगो जानांगौ नै संसारजों हायालै बा संसार देन्जारलै नोङो अके आगै माइनाव नामदारना बिगै मोनलायलायबाय होनबा संसारा बिगै माइनाव होनदों आं थांनोसै बाय अके दे बाय दे खोन्थाहरलाय संसार अनामिका सोर दङ संसार अनामिकाल'सै नामाब्रा होमबालाय थाथ'दो नामदार अके अनामिका खोन्थाहरलाय एलबि दोननांगौ मा नांगौ संसार बर' खोन्थाहरलाय एलबि दोननांगौ मा नांगौ बिदिनो ओंखारबाय दे खोन्थाहरदो लोगोफोर दे बाय लालायलायदो थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामनो थाखाय गासैखौबो एभ्रिवान गाइस नोंथांमोनखौ आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनो थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनसिगोन बाय अनामिका बाय दे अनामिका बाय संसार थेंक इउ स' माच दे बाय लालायलायदो सोर दङ कमेन्ट खालामलायदोलाय खनसे संसार गुगोल पे दंबा डलार हरना होलाय सोर दङ कमेन्ट खालामदो दे माथो रावबो जेबो बुंलाब्रा दोननोसै मा आं बाय